खायनायनि बागै जों दिनै कुल स्ट'रेज प्रग्राम खायगा थांनाय 37 बोसोर केबो माया टिप्रा माथान नांखाबो एरिया बाथरना देरो मो काइसा कुल स्ट'रेज बेचनो रगासगे या बाथर बिसिगा 25 टा कुल स्ट'रेज एडिशन जों खुलमने 25 टा आंनि 25 टा भाई सावन बागिन रासाय बानाबो पूरा सुखा तंगामन से नारी आबाद खरो फुटा होइছে बिनि लिडारशिप जाबो थायो मोर राजा जुदि बुबाग्रानां खमासानिन सानाय राजमाता बाय महाराजा किरीट विक्रमबो जुदि फैमिली प्लानिंग खाय बिसा खरनिन खायदान खाय मो बुबाग्रा जायां जाने बेरा सिंह गमसिने वो आसाई चिचिनी रखांसबो किंतु देश वंश विस्तार खायनायनि बागै बुबाग्रामबो जों कयनाय वंश विस्तार मा खायनाय हेचे निया का वंश पायनाय नङि दंबाय ग्रेटर टिप्रालेम फायनाय बुबाग्रा सब 10 महीने इंतजार करो तांगे अपेक्षा बुबाग्रा कारण फाइनाय 10 मासो गोबांमा बिनि नेटा कतर रां बस्ता तुइ फैबानो रां बस्ता उइ जागि थांगोन ति प्रासा दङ थांला ति प्रासा सुबिदा जागोन दङ बुबाग्रा जेखाने नरो कैसे स्लोगान माति छने बुबाग्रा जेखाने ति प्रासा सेखाने जों सानै बीजेपी नि रांसादि कांग्रेस नि रांसादि बुटि आंग्रो सुगान से खाने नरेंद्र मोदी नि बिसग रांदान बुथों आइছে कारण चीनी बखाव ताकलाय 2023 नि निर्वाचन चीनी एकमात्र मुद्दांका ग्रेटर टिप्रालेन आ ग्रेटर टिप्रालेन माइया गताखौ जों कमरै थानाय अरो सन्जयमानि तारपरे चीनी জয়েন্ট প্রেসিডেন্ট এই খরচানি বুনতাম হিরণময় ত্রিপুরা অম্বা জয় অম্বা উচুই খরটা মার লেখা মঞ্চ ফেলে গেল টাকার লাই ওই চান্সে কপলাই দিয়ে হেঁটে কেবল কপলাইয়া খরব তাতামনো দুখিবে খাওয়ে রাজানো বুঝাইদি সানাই जों पाल से कपलाई खरचा कपलाइया हेঁটে और कुल केबल कपलाइया सन्जयनोबो नांगौ अम्बा उचुनोबो नांगौ जोंनि हिरणमय त्रिपुरानोबो नांगौ अनिबासबो नांनाय रुनेलबो नांनाय दलिबियानबो नांनाय जों पाल मिलिसे थामसाक लायै जों ग्रेटर टिप्रालेम दुबि फैनाय बुबाग्रानि लिडारशिपआव बुबाग्रानो सावो करब दिनै गोबांता साजे हाजुलाना सुबि सावो आसु बरफ दिनै नायथाव बरफ फैगा बरना किजा करबै सालांनानै बिसावबाय आंबो नायनि माने चेहारा कुसु गाहाम बरफ बालायबानो गरबुगा आइছে बरफ फिल्म खायगे नंगरनि नाय गागे सिलेक्ट मा खायनि नाय आं गोबां कक सालिया साना गोबां मा दङ सेजुआव कक साइ फैगा अब गरबुगो सानाय बुबाग्रानि बुकुतिजों कक गाहाम खोनालायनाय मनि कक ने जतन जाजागो किन्तु मनि कक सामान अनिमेस दाम साइक्ला गामा सिदम मनि निसुका हेमान नगथा गेलेन दिया जिनि बडी दादिंका ग्रेटर टिप्रालेम आ ग्रेटर टिप्रालेम मानके जिनि थिनां जिनि बागै दंनाय जिनि साथि रोगनि बागै जागारनाय पुलिस चिनिनाय मुख्यमंत्री चिनिनाय अहा चिनि नंसिनाय चिनि हासन सासन खायमाननाय आबन बागै बुबाग्रा साव we have to fight one last fight for greater टिप्रालेम जों युनाइटेड मा खालामनाय जायो सुरजित महाराजखौ आं हामबाय आफारो सुरजित महाराजनि एखानाव थाङै हरफुं खायनायानो आं हामबाय आफारिया এবং চিনি গোবাং লিডার্স দङ brothers and sisters I really personally thank all of you all दिनै आहाय गाहाम फ्लाय
hawa browse tame kamro chian mokola sa power hamdaya TWR kaisan nubu abon saka tam sigap kan koi mali aike और कहम गई सीए और जेबाबे अरेंजमेंट खाइका दालाई नाइ थका आबु बुबात राना मंचया फामनाय तावखो दोरगोलै सिनाय जायथे सिनि रिपोर्टार रंगो सिनाय और बुको बुबाग्रा थांगै और बुकलै खाथिनि तो गलिबा गलिबा आइथे हा गलिनाय बताय